खुलुमबाय गोबां सान दुखु खस्थ' खालामनानै फोजोबनाय 22 अक्ट'खालिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि काउन्टिंआ मैया थामहिनबा 26 सेप्तेम्बर खालि जाना थांबाय बे गासैबो दुखु खस्थ' खालामनाय समाव जाय रायजो राजाखौ आंजों गसंफादोंमोन खामानि मावफादोंमोन जोंनि पार्टिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिबानगिरि ब्लक कमिटिनि बिबानगिरि आइजो गांखंनि बिबानगिरि लाइमोन गांखंनि बिबानगिरि लोगोसे गोरखा सेल आदिबासि सेल आरो माइनरिटि सेलनि जेसेबां मावथि दं बिथांमोना प्राय मास मोनसेसो गोबां खस्थ' खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर होदों दुखुनि बाथ्राया बेनो जे एसेबां दुखु खस्थ' खालामनायनि फिथाइ हिसाबै जों देरहानो हायाखिसै बे दुखु गोसोआव थाबाय किन्तु जायफ्रा आंनो भट होदोंमोन आं बिथांमोनखौ साबायखर होदों जे बिथांमोननि जिथु लुबैनाय जिबायदि हास्थायनानै आंखौ मदद हेफाजाब खालामनो आंनो भट होदोंमोन बिथांमोननि बे साननाय हनायफ्रा जाफुंहोनो हायाखिसै बेनिखायनो दुखु फोरमायदों लोगोसे जायफ्रा नैबे बिसायख'थियाव आंनो भट होआसै गुबुन मोनसे सरकार हास्थायनानै बिथांमोना भट होबाय बिथांमोनखौ आं साबायखर होदों मानोना बिथांमोना जि साननानै जि लुगैनानै जोंनि सरकारखौ जों मावनो थांनाय 5 बोसोर जों जिखिनि खामानि मावदों बेयाव गोजोननाय मोनैखाय बिथांमोना गोदान सरकार नागिरनाय जिखिनि भट होनाय गोदान सरकार दानो बिबान लाबाय बिथांमोनखौ आं साबायखर होदों ओमफ्राय बोरसा खालामदों बिथांमोननि जि सिमां लानो गोदान सरकार दानो बे जाहाथे मोजाङैनो मोजां जाफुंलांथों बेखे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि मोनसे गोदान BPF हान्जानि सरकार जासिगोन आं बे आंनिफ्राय गोसो गोथार गाहाम अनसायनाय जासिबाय बेस्ट अफ लाक जासिबाय बिथांमोना रायजो राजा बिथांमोनखौ सायख'बाय आरो बिथांमोना रायजो राजानि लुगैनाय हास्थायनाय बायदि खामानि मावनो हाथों बेखौनो बोरसा खालामबाय उदालगुरिनि भैरबकुन्द समस्तियाव आंनि अपोजिसन हिसाबै गसंनानै देरहानाय मानगिदिर रैहन दैमारि बिथांखौ आं बरायबाय गोदान बिबान मोननायनि थाखाय बिथांनि सायाव आंहा मोनसे शुभेच्छा थाबाय जाहाथे बिथाङा रायजो राजानि खामानि मावफुंनानै रायजो राजाखौ गोजोन होनो हायो आरो जोंनि भैरबकुन्द समस्तिनि जिखिनि जेंना जों मावनाय जिखिनि बाखि थाबाय बेखिनिखौ जाहाथे बिथाङा मावफुंनानै रायजो राजाखौ गोजोन होनो हायो बेनिखाय बिथांखौबो आं शुभेच्छा जासिबाय बेखे गोसोआव बे राजखान्थियाव जेननाय देरहानो थाखाय बेनि थाखाय गोसोआव एसे एनै दुखु मोनदोंबाबो जायफोर रायजो राजाफ्रा आंनो भट होआसै बिथांमोननि सायाव गाज्रि मोननाय आंहा गैया एबा जाय अपोजिसना आंनि बिरुद्धै गेलेनानै देरहाबाय आंखौ फेजेनबाय बिथांमोननि बिरुद्धैबो बुंनांगौ आंहा जेबो गैया जेबो गाज्रि मोननाय गैया जिहेतु बे पलिटिक्सआव बे जेननाय देरहानायखौ आं इजि नाजावना लादों आरो रायजो राजाफ्रा हयथ' थांनाय 5 बोसोरनि जोंनि खामानिफोरखौ बारा गोजोननाय मोनाखैमोन आरो बेनिखायनो बिथांमोना जोंखौ रिजेक्ट खालामबाय बेवहाय आं रायजो राजाफोरखौ गोजोननाय मोनगोन दुखु मोनाखै गाज्रि मोननायनि बाथ्रा गैया बिथांमोना मोनसे गोदान आदबजों खामानि मावजानो हयथ' लुगैदोंमोन बिथांमोना गोजोननाय हास्थायनाय बायदि खामानि मावजानो लुगैदोंमोन जों हयथ' मावनो हायासै बेनि थाखाय आं दुखु फोरमायबाय राजखान्थिखौ गेम अफ स्काउन्डल्स होननानै बुङो इंलिसाव पलिटिक्स इज द गेम्स अफ स्काउन्डल्स हयथ' आं स्काउन्ड्रेल होननानै गावखौनो प्रमान होनो हायाखै बेनिखायनो राजखान्थियाव थिखिनो हायाखै जों खिन्थु राजखान्थिखौ जास्ट मोनसे कम्पिटिसन हिसाबै लादों सोर बांसिन मोजां खामानि मावनो हायो बिदि कम्पिटिसन हिसाबै लानानै खामानि मावलायनायनियासो राजखान्थि मोनसे रेसपन्सिबोल आरो बेखौ आसा खालामदों जायफ्रा गोदान सरकार दादों बिथांमोना जाहाथे जों जिखिनि मावदों बिनिख्रुइ बेटार मावनो हागोन होननानै जोंहा बोरसा खालामनाय दं रायजो राजाफोरखौ गोजोननाय लाबोनो हागोन होननानै बोरसा खालामनाय दं बेनिखायनो आं बिथांमोननो बेस्ट उइसेस होबाय जोंहा BPFनि दैदेननायाव जि गोदान सरकार जागोन बे सरकार जाहाथे रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायो
बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ मावफुंनो हायो आरो लोगोसे बिटिआर सुक्तिनि जिफोर रादायफोरखौ जों मावफुंनो हायाखै बिथांमोना जाहाथे बेखौ मावफुङो बेखिनिखौ आंनि तरफनिफ्राय हास्थायनाय जायो बिसायख'थिनि समाव जोंहा अपोजिसन पार्टिफोरनि पार्टि वर्कारफोरनि गेजेराव केन्डिडेटफोरनि गेजेराव एसे सोंखारिलायनाय जाखायो हयथ' थांनाय केम्पेइन समाव मानो रिहन दैमारिनि एगेन्स्टबो हयथ' माबाफोर आं गाज्रि बुंफ्लांदों बेखौ बिथाङा गोसोआव जाहाथे आघात नांनानै थाहाबा एबा मेनन मसाहारि बिथांनि एगेन्स्टबो हयथ' आं बहाबा फंसे फंनै बुंफ्लांनोबो हागौ बेफोरखौ जाहाथे गोसोआव लाखिलायालासिनो रायजो राजानि थाखाय मोजां मावलांनो थाखाय बेखौसो लुगैदों आरो बेनिफ्राय जा इउपिपिएलनि जायफोर देरहाबाय बिथांमोनखौ आं बेखौनो बरायदों जे बिथांमोना साक्सेस जाबाय अपोजिसनाव मोनसे स्ट्रं अपोजिसन हिसाबै बिथांमोना जाहाथे जोंनि काउन्सिलनि एसेम्ब्लिफोर रल लागोन आरो मानोना स्ट्रं अपोजिसन थायोबासो सरकारा खामानि मावनो हायो बेनो जाबाय जोंहा हेल्दि डेम'क्रेसिनि मोनसे नेरसोन जेराव स्ट्रं अपोजिसन थागोन बेयाव सरकारा खामानिफोरखौ थिग मावगोन आरो जेराव अपोजिसन गैयाबा सरकारा गावनि गोसो मथे मोना हयथ' मालाबा रायजो राजानि जिखिनि लुगैनाय हास्थायनाय बेबायदि मावालासे मिसलिड जाफ्लांनो हागौ बेनिखायनो जा बिजेपिनिफ्राय जायफोर देरहाबाय आरो इउपिपिएलनिफ्राय जायफोर देरहाबाय बिथांमोना जाहाथे एसेम्ब्लियाव काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे स्ट्रं अपोजिसन पजिटिभ खोथाफोरखौ जाहाथे सरकारनो दिन्थिलायो पजिटिभ क्रिटिसिजम जाहाथे दिन्थिलायो आं बेखिनिखौ खावलायबाय आसा खालामदों एबार 5 इयार्सनि थाखाय जिखिनि सरकार दाबाय बे सरकारा मोनसे साक्सेसफुल सरकार जाथों आं बेखिनि आसा खालामो